खुलुमबाय नोंथांमोननि गेजेराव आरो आब' पानसि गोदान रेसिपि लानानै। दिनैनि रेसिपिया जाहैबाय सबाइजों दाउजों खारै गैयि। सिगाङावनो लाबाय आङो सबाइ आरो दाउआ माने हारा गोजा। टमेट' थाइसे लाबाय। आङो सबाइखौ सुनानै एसे सोमनानै लाबाय। दसे 1 घन्टा सोमनानै लाबानो जायो। बिनिफ्राय प्रेसार कुकाराव संगोन आङो। प्रेसार कुकार जानबाय। दानिया कुकाराबो दुंबाय नै आं थाव गोथां हरबाय। आं थाव गोथांखौ नायनानै हरदों एसे। बिनिफ्राय सिगाङावनो आङो पाँचफोरन सेरहरबाय। बिनिफ्राय गरम मस्ला हरबाय। बिनि उनाव बानलु गोरान थाइनै हरबाय। बिनिफ्राय दानिया बेदरखौ हरनोसै। आं पियासखौ हरग्रोआखै, बेदरखौ हरग्रोबाय। बेदरखौ एसे मोजाङै एवनानै लानोसै। संख्रि हरबाय, हालदै हरनोसै। दानिया बेदरा एवनाय जाबाय। गलमरिच गुन्दै एसे हरबाय। चिकेन मसला एसे हरबाय। दानिया पियास दरसे आरो बानलु गोमोन हाखावनाय हरबाय। दानिया पियासखौ एसे रेबजासे एवनोसै। दानिया सामब्राम गुफुर हाइजें देनायखौ हरबाय आरो जिरा उननायखौ हरबाय। दानिया मस्लाफोरखौ मोदोमजासे एवनोसै। मस्ला एवनाय जाजासे बिदि एरबाय थाबाय। दानिया मस्लाफ्रा एवनाय जाबाय। टमेट' हरनानै एसे एवनोसै। टमेट' हरबाय आं। टमेट' होनानै संनाय सबाइ ओंख्रिया दस्रा गोथाव जायो। जोबोद गोथाव जायो बेबो। आरो खारै होनायाबो जोबोद गोथाव जायो। आलदा आलदा गोथाव जायो। दानिया सबाइ सुनायखौ हरफाबाय। सबाइखौ सोमनानै दोनोब्ला थाब रुयो। एसे एवनानै दै होनोसै। दानिया दै गुदुं हरबाय आङो। मोनजासेनि रुइजासेनि दै होखाबाय बुरजा। जाहाथे दैखौ आरो गोदान होफिननाङा। दै होफिनोब्ला एसे दैब्रुब्रु मोनजायो। दानिया प्रेसार कुकारनि धाकनखौ खोब्बाय आङो। आङो रुइनायनि थाखाय खेबबासो हुइसेल गाबहोबाय। दानिया धाकनखौ बोखांनानै नायनोसै। मोनबायानो नै रुइबाय। बानलु गोथां थाइनै हाखावनानै हरदेरबावबाय आं। संख्रि एसे हरबाय। बानलु गोमोन गुन्दै एसे हरबाय।
दानिया दुन्दिया हरबाय। दानिया खांनो हामबाय। जोबोद गोथाव मोदोमबाय सबाइ ओंख्रिया। दानिया खांहरनोसै। बेवहायनो एसेनोसै। गोदान रेसिपि लानानै आरो नुजाथिबावगोन। गोजोन्थों।